नै आदैमोन नोंसोर दिनैनिफ्राय ओंखामखौ रुमाव संना जानांला जोंनियावनो जाफैग्रा जादों सिगां मावग्रा मानसि गैयामोन नालाय नोमादैयाबो बुरि मानसि दा नोंनानाव फैबाय जेला जेबो सिन्था गैला बहायनो जाफैग्रा जादो दे एसेल' दा आब' लाबो गोथाव मोनथारदों होफै दे आफानो नांगोन ना होलांदो एसे जाबाय दे सोमखोर आदैयाबो फैबानो जायोमोन मानो फैयासैथाय आगै हारिमु मा आब'? बेखौ सोमखोरनो लांफादो जागोन दे आब' आदामोन थांसै नामा गोबाव जाथारबाय माथो औ आदै मादै थांसै खोमा जोङो थाथ' आब' दे होमबा थालायदो अ सोमखोर मा जिरायबाय थाखो थुदो उन्दुहैनोसै दिनैबा हले आं गोग्गोम जाना फैखाबायलै सोमखोर आदा सोमखोर नै नोंनो आब' हायनिया ओंखाम हरदों ओंख्रियावलाय जा गोथावखा दा थाब जायाबा गुसु जाबा गोथाव जानाय नङाबो दोनहैग्रोलाय दा जानांगौबा जागोन आं आरो दा गुदुं गुदुं जायाबा थावनाय नङाबो ओंख्रिया थाब उन्दुबानो जाबाय थाब जानानै आगै नों ओंखामखौ जालांथ'ला नामा आं जाथ'लायला आब' दा फैना जाफैनोसै दे बिदिब्ला नों दा फैनानै जाफैदो बेखौ नों दा मोननो हैग्रोदो जागोन आब' दे बिदिब्ला बाय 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 मोजाङै थां जागोन आब' नै आदामोन ओंखामा अ फंबाय सफैबाय जाफैग्रोदो अ दे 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 जों दा जागोन दे जाबाय था नोंसोरो आं थांसै अ दे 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 थांदो दे दे हे सोर बिदिनो गोथाव गोथाव संनानै हरबाय थालै जोंनो जोंनि जिर' पेक उदैया फेमिलि पेक उदैयाव फैनायनि थैस मा गोदाव सोराव खोथा बखिलाबायनाय जायो बे गोथाव गोथाव जानानै उदैयाव लरग' लरग' थुम थुम गथ' थानाय बायदिखौसो मोजां मोनबाय नोंहा थोस नांथारालै आंनो बेफोरबायदि उदैखौ ओंख्रिया गोथावथारलै आयु मालाबानो जाहैग्रोबावबाय नोङो थुच हायोलै नोंबो जानायाव ओइ सोमखोर ओइ थु थांसै थौ बिमा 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 नै मैगं थाइगंफोरा हा न'आवलाय रावबो गैया नामा माथो सिरि सिरि ओंखाम ओंख्रिखौ थाब सङाब्ला सोमखोर आदैमोना खामानि मावना फैनाय मानसै ओंखामा थाब बिगोन दानो मा मा लाबोखो आफा नै नांगौखौ लाबोजोबखाबाय आं बासिना संहैदोल' दे आच्छा बे गोराननि अमा बेदर मेजेम लायनो थांनाया मारै दासिमबो फैनो रोङै जाखो दे बेबायदिजों नारजिया माला रुइनानै माला संनानै जागोन दे मारै एसेबो खामानिखौनो नांस'वाथाय बियो अमाया मोनबोबाय गैया बिमा आंना थांनाया एसे लेट जाबायना मोनबोआसै दहाय फुङावनो जोबखादों बेदरा नोंजोंलाय माथो जायो नोंनि खामानियालाय मायाथो मोजां दहायनो होनखाबाय आङो लाय लाय थाब मोननो नागिरा दा बे सोमखाना दोननाय नारजिखौ माजों जागोन आङो मानो सब समाय खर' जायो नोंलाय रागादा हामथारलाहां नै आं माबायदि मानसि नोंलाय सब समाय हिनजावनि सायाव जाग्रा खामानिफोरखौ नांस'आ आइदै ओइ बिमा आइदै
Ôi बिमार र'लै Oi, Sungkar! होलांसैलाय थ' बिनानाव हायना संनायखौ जाहैनांगौलै उदै जिब्रालायनाय सालाखौ उदै जिब्रालायनाय जायो ना बेरगावलायनाय जायो जाबानो जाबायना आंहा गरदनैसो गारदावनो मोनबानो जायो दे नोंसोर मारिबाय थाथ' आं वाइन शपआव थांनि बे मानसियानोथ' गावखौनो गाव मा खालामना लानो सानमारखोब्रा सानफ्रोमबो मोनायाव ओंखाम जायालासिनो जौ सिगारेटजोंल' सब समायावनो थाग्रा जालांबाय है बादो जोंहा लागायनांगौथ' दाबो नै लायनोसो थांबावबाय थौ हायनाय ओंखाम ओंख्रिफोरा मोनबायना मोनाखै मोनसिगोन र' आफा ओंख्रिखौ एसे दै जबहोबावनि दानो फैखानाय नङाना बिसोरो दे थाब खालाम नाजा बै आदैमोनाबो फैसिगोन जानांगौ आदै ओइ आदै न'आवलाय रावबो गैया नामाब्रा ए नोंसोर फैबाय आदैमोन औ आदै औ आदै हासुमखोरालाय बोरैथो है बियो ओंखाम उखैथ'वाखैनो आदै ओंखायनो जों फैग्रोबाय ए नंगौ औ फै होमब्लालाय जिरायहैदोनि सफैबाय औ आदाबो फैबाय आब' दे हारिमु ओरै फैलाय मा जाखो आब' नों दा सोमखोरा मानो फैयाखै ना जोंहानि न'खौ मुगैयो नामा बियो नोंसिनि न'आव फैयैनि जाहोनखौथ' आं जेबो मिथिया आब' दा मा खालामगासिनो बियो जौसो लोंगासिनो दंमोन आरो जौ लोंनायनि बाथ्राया खालि दिनैनिल' नङा सामफ्राम मोनाबानो लोंखायो ओंखामखौनो जाया मानसियानो जौ सिगारेटजोंल' थाग्रा जालांबाय आगै नोंसोर दसे जिरायथ' आं बेखौ ओंखाम जानो लिंना लाबोनि जागोन दे आब' सोमखोर बेबायदि लोंबाय थायोबा सोबबाय थायोबा नोंनि देहाया मा जागोन थौदो ओंखाम जाहैनोसै आफाया लेंहरबाय आं जायाहायना आं उखैनाय मोनाखै नों बिसोरखौल' जाहोनानै थिनहरदो बेफोरबायदि गाज्रि मुवा बेसादफोरखौ नों लाबाय थानांलाना सोमखोर नोंनि जिउआ मा जालांगोन बेफोरबायदिखौ लाबाय थायोबा जिउ मानसिया मानि थाखाय थांनानै थायो आं बेखौ जेबो मिथियाहायना बांसिन सुबुं माहारियानो गावनि थांखि गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय हाजासे खस्थ' खालामो नाथाय आं आंनि थैगोना माब्ला बेखौ नेनानैसो आं थांनानै दं बे जौआवनोथ' मा दङ ओंखाम उखैनो रोङै आंबो लोंनि र' माथो बोरैबाथार दोनलाय बेखौ दोन हाथ नहीं लगाने का शुक्र दारू पीना सेहत के लिए हानिकारक है थांनोसैथ' बहा थाङो नोंसिनाव ओंखाम जाहैनोसै नों थांमारगोन औ सियर सोमखोर नों थांमारगोन औ
सोर फाफ्लियाव हम नों आंनि सेन्देला नों मा गिदों नामा हो नों माखौ गिदों गिनाङा सालथे बे लामाया जोंनि लामासो बुजिबाय सालथे जौआ लुदो सालथे आयै उन्दुजोब्बाय नामारा आयै ओइ सालथे माथो रावबो ओंखारबोदियारा वाव वन्डारफुल यस सै मा एलिजाबेथनि फिसाया बेसेथो लेखा फरायनायब्रा आयै आयु हायनाय मा आखल बियो जुमाय फेनासो फैबाय नामा नोंलाय दिनै आं सालथेनि ओंखाम उखैनो रोङै मेडिसिनखौ लानानै बिराद मोजां खामानि होदों आयै आंबो ओंखामखौनो उखैनो रोंला सालथे थांदो होमबा ने गिनाङा गुड नाइट आयु आंनि लामाया मानो बांग्रि मावजोबखो हा आयै आंखौ हमथालायना थौ रुमाव सालथे फरएभार गुड नाइट मा गियान सोलोंबोखो थौ रुमाव थौ दिनैबा हले आंनि फिसाजोनि तारा दोंसे जबाय फै आदैमोन फै जोंहा ओंखाम जादिनोसै फै थौ फै थौ थौ उन्दुनानै था मा गियान सोलोंबोनाय जादों बेलाय आयै आंनो दै लाबो दै जाम्फैया आंनि थैखौ जानोबो थोरा ओइ दै लाबोदोरा खर' दुगा दुगा लोंनाया हेंअभारानो खाराखै नामा बेना दाबोलाय आदै ओइ आदै ए माथो सोमखोर आदैसोलाय औ आदै आमानि दखाननि साबिसो लांनो फैदोंमोन ए रथ' आं साबिखौ लाना फै दे आदै ल आदै साबिया जागोन आदै थाथ' होमबा दे